फेमर रहे से जों परमताबाद जिल्ला जों मटुबाय नसिनो कायसे जागा वाय आसिसा बसै दङ कायसे जागा सिलबार दङ सिपिएम का कांग्रेस को और त्रिपुरा जों नील बेकार जों बे जिनि समाजखौ जों हरे नामा खालामनाय दङ जों मा जागा दङ जाय कांग्रेस लिडार सिपिएम का कांग्रेस को गणतन्त्र मा पासि होनाय देश मा पासि होनाय दङ जागाफोर सावहाय जों सब जागायाव अपमान सावो नरो संविधान पासि होनो देश पासि होनो जिनि त्रिपुरा साखौ जिनि दैमा लिया जिनि त्रिपुरा न' काहाम करे स्कुल काहाम करे लामा काहामनाया जों नरो त्रिपुरानि साखा जों दिनै सायमानाव बायस्राबता हांग्रा जिनि हानि बुबाग्रा जिनि तेरामाथानि सुप्रिमो जिनि बुबाग्रा फाइट दङ अलरेडि बायस्राबता जागोन बहायसा फैनाय आं जतन फैनाय बुबाग्रा फेसार मास फेसार जे हले का थांनि बफाय दङ बबि नांगौ साफैनाय जों जतन सायमानाव बोसोरनि 26 एप्रिल पार्लियामेंटारि इलेक्शन नमबत इस कॉन्स्टिट्यूंसी खायो जों जिनि प्रार्थी एबा जिनि कैंडिडेट जिनि स्वयं जिनि हानि बुबाग्रा जिनि बाय जिनि महारानी टिसिं रेफर्मा बो जिनि नरकनि जलतनि जिनि प्रार्थी एबा जिनि कैंडिडेट बुस्थानि सालो जों सायमानाव गोबां बर' थांनांगौ नमस्कार तुम्हें बड़ो सुंदरा असल दिन तेरह खेले तो माने दिल्ली होता था बीजेपी नौ जल्दीपुर थाना में तो जोंना तो क्लियर मा खेले सिगां जोंना पुजी नाय नौ दिन पुजी थांगा के गामि आमसे थांलै नौ गो पिरि माने गाबो बुझों महाराज जेदिन থেকে दिबाबो खाचेनो जों जतर सायमानो ताम आगरतला ताम फुमुलुं ताम खुवाई ताम जुलाइबारि ताम साब्रुम ताम रिसमु ताम मनो ताम सान्ति बाजार बसब समिनो कक्टाजन साव जे नेशनल पार्टी जिनि त्रिपुरा सेक्टर लिमानाय जे नेशनल पार्टी जिनि त्रिपुरा जों जे दुख कष्ट बिबान माने दंमाने जों आरो याव सोलाबागै जे नेशनल पार्टी सलिटेन होनाय जों आ पार्टी बाय जों थाङै एरेन्ज होनाय एबा जों बर' बायदियै जों बुथ पासनायनि जों महाराज हाजारखौ नरना कयेकदिन सिगां दिल्लीआव स्वयं जिनि होम मिनिस्टार जिनि इन्डियानि जिनि भारतनि होम मिनिस्टार वो स्वयं प्रेस मीट खायो आबो जिनि सेन्टार ओंखामजा दिल्लीआव जोंहाबो गभर्नमेन्टआव जों आङो स्ट्राइक खाय दङ जों स्वयं गासिबो रिटेन जिनि होम मिनिस्टार जों रैखाथि त्रिपुरानि जे जों गासै बोसोर जों दिग्लाय बुंदोंमानि से 25 बोसोर 35 बोसोर जों से सिपिएमनि आमालाव जों पलिटिक्स थाखि दंमानि सिपिएमनि आमालाव जों त्रिपुरायाव जों दिनै दै गाहामाया लामा गाहामाया स्कुल गाहाम करे हस्पिटाल गाहाम करे साख्रि करे जुबकफोरा बिएपा एबा फरायसा दङ जों बरनो जों साख्रि निया जों आमरनो बादिनो जों सेफगार्ड जों रक्षा माना बागै जि बुबाग्रा स्वयं थाङै दिल्लीआव एग्रिमेन्ट खायथ'बोय जों त्रिपुरायाव अ इलेक्शन थांमोन याखौनो 6 मासनि बिसिल' जोंनि त्रिपुरायाव जों सेफगार्ड नालाय एकमात्र जों बुबाग्रा लिडारशिपआव जों बुबाग्रानि याखै जों बुबाग्रानि सामप्लिनि दंनांगे जों त्रिपुरायाव जों जब सानाय मानायहै जों दिनै जों खागाखै जों निमित्त दावदै दंसं गोबां बर'फोरखौ सानाय फाइनाल इलेक्शनाव जों डाइरेक्ट जों फाइट खालामबायनाय सीपीएम बाय सीपीएम कांग्रेस ने अलायंस इन पॉसिबल बोथ इंडिया ब्लॉक अलायंस नरको बुझते जायो गोबां आइडिया सीपीएम फाइट भर दंमानो कांग्रेस नि फाइट भर दंमानो से 25 बोसोर सीपीएम कांग्रेस रिफ्री लाइमान केबल नॉक खामगा केबल बुसाइ थैगा केबल बिहि थैगा केबल बुसापुति थैगा से सीपीएम बाय कांग्रेस 25 बोसोर नासिबाय मालाया रिफ्री लाइया तो लाइया नक सम लाइया बरफ पुता लाइया देवा दिनै बरसिन एलायंस पुपासमा दं दाबले बिसं जों मरन जिनिस मैमा थांनाय 26 एप्रिल सीपीएम पार्टीनो जों जामाना जात फेमार रहायसे
जों परमताबार की जों मातु बुलाय केनसि दङ खायसे जागायाव एस आसि सा बसै दङ खायसे जागायाव सिलगा दङ सिपिएम दा दङो अ त्रिपुरा जों नील बेकार जों बे जिबि समाजखौ जों मावहाय नामा बुलाय दङ जों मा जागोन दङ जाय कांग्रेस लिडार सिपिएम दा दङ साव गणतन्त्र पासि होनाय देश मा पासि होनाय दङ जागाफोर सावहाय जायो जों सब जायगायावनो अपमान साव नर संविधान पासि होनो देश पासि होनो सिनि त्रिपुरा सासो दिनै दैमा नैया सिनि त्रिपुरा न' काम करे स्कुल काम करे लामा काम लाया जों नरक त्रिपुरा जाहाम करे खालिया नरक देश में वासुना नहीं लाबोदे बुसन देश में वासुना बराबर काम मावदों दङ आताबो सिनि त्रिपुरा बारे काम मावसुनाय एकमात्र बुबा का दङ जों बुबा का लिडारशिप दङ जों त्रिपुरा जों ल' खामानि खालामदों बुसन जों खामानि मावनाय जों खामारानाय सिपिएम कांग्रेस जों फुलुबे मारनाय एकमात्र सिनि जेतक मिले सिनि जे प्रार्थीफोर जों 26 एप्रिल गोबां भोट होय जों रेकर्ड जों इंडिया जों फुलबाय सारा इंडिया जों त्रिपुरा जों बुबाका जों फुलबाय जों त्रिपुरा मिलबाय सिनि केन्डिडेट जों रेकर्ड होबाय जों पारिकानो सारा इंडिया जों प्रग्राम खालामदों जों जे एग्रीमेंट खालामनाय जों जे एग्रीमेंट खालामनाय पलिटिक्स सिगां सिनि जेतक प्राकृतिक महारानी बहुत इंटरव्यू साव आं जेतने एमपी नि दिनै थांनाय सर्वप्रथम सावनाय आ एग्रीमेंट नङा इमप्लिमेंट खालामनाय रिपोर्टखौ उजाला खालामदों जोंहा फै 26 एप्रिल गोजा उपुर कर्म कुल ताहानि एकमात्र थांगासिन बुबा लिडारशिप सिनि जे जयेन्ट केन्डिडेट तीनटा पार्टी आइपिएफ टिएमओ था बीजेपी नि जे लिडु केसिन प्रार्थीनो पद्मफुल जों